BTCनि राजखान्थि खालामग्राफोरा सोरनि सायाव आसा खालामगासिनो दं? दिनैसिमबो रोखा थांखि लानो हायाखै BPF आरो UPFL हानजाया मोनबेसे मासिआव गेलेगोन? बिदा गिदिर BJP हानजानि खर' बारनो हायाखै नामा BTCनि मोननै राजखान्थि हानजाया? आसाम विधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय, नाथाय BTCनि मोननै राजखान्थि हानजाया दिनैसिमबो बिदा गिदिर BJP हानजानि मासि राननायनि सायाव मा बुङो बेखौनो लामा नायगासिनो, जायनि जाहोनाव BPFआ दिनैसिमबो बिजाथिलाइ फोसावनो हायाखै। फारसेथिं UPFL हानजायाबो मोन 15 बियाबाव गेलेनायनि बाथ्रा बुंदोंब्लाबो नाथाय दिनैसिमबो बिजाथिखौ फोसावजोबनो हायाखै। नाथायबा UPFL हानजाया मोन 7 बियाबाव बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै दोनबाय। UPFL आरो BPF हानजानि बिजाथिलाइ नागिरगिरिफोरा जोबोर गोनो गोथो जानानै नेगासिनो दं बिसायख'थि गेलेनो थाखाय। नाथाय नमिनेशनखौ बिजाथिफोरा होनो गोनांखौ बिसायख'थि आय'गआ 23 मार्च खालारावनो होनो थाखाय फोसावना दोनदों। बे बिथिंखौ नायोब्ला बांद्राय सम थानाय नंला बिजाथि मोनग्राफोरनि थाखाय। नाथाय UPFL हानजाया NDAआव थागोन ना थाया दिनैसिमबो रोखा खालामाखै प्रमद बर' बिथाङा। नाथायबा UPFLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्राखौ रोखा खालामदों दि आथिखालनि UPFLनि खामानि मावनायखौ नायब्लानो NDAआव थागोन ना थाया बेखौ रोखा मोनथियो होननानै। फारसेथिं BPF हानजायाबो एसिङाव गोबां गोनो गोथोआव गोग्लैनानै दङ। BJPआ रोखा खालामगासिनो BTCनि मोनब्रै बियाबाव गेलेगोन होननानै। नाथाय फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा जायाखै होननानै फोरमायगासिनो। जुदि BPF हानजाया BJPनो मोनब्रै बियाब हगारनो गोनां जायो, अब्ला BPF हानजाया बबे बियाबखौ हगारगोन जोबोर गोनो गोथोआव गोग्लैगासिनो दङ हाग्रामा महिलारिनि हानजाया। मिथिनाय बायदिब्ला BJP हानजाया 20 नं बिजनि बियाब गरेसर, तामुलपुर आरो टंला बियाबाव गेलेनो थाखाय एबा बिजाथि होनो थाखाय बिजाथि थि खालामगासिनो दं।